Tipra mothale kasha joining program khlajika telemura wathilang kamiwo manjaka EM Komal Koloi Tipra mothale President BK Rangkhol MDC Shodagor Koloi District President Ranjit Kumar Deburma akosong Tipra mothale banarom lakhya khung charchi nukhungni khorok neira sinichi chuku bodar juda juda bodol yakri phaikya Tipra mothale banarom lakhya obodol hama pandawo khutang bama pandawo khlaijaka yasagi lamsogoi naka Tipra mothane kasko boromgonang BK Rangkhol kognar thani saka asukbai bathagya kon phane salote boti pramata phainai Yang cek isa tunggu yang. Ako manok lagi. Maharaja long live, Rangkho long live, Tipra Motha long live, Tipra Motha, Tipra Motha. Tipra Motha ayulokung tini warthailongo juda juda party ni 80 family 279 voter tini o jagao Tipra Motha o brau jogdan khlaikha brau je party ni ongthung phaikha brauno ang president Mothani president sini EM sap MDC rok tongo ai sini logesong orone okra chakra tongo jotoni beskango ang president hisabe abo chung lachak mani abo gohon khaimani ang tini awai ma khayo ebong tini phainai taibo phainai rok no aroni chin okra chakra rok mera brano jaitai ma khainai kok bang yetei misunderstanding ong yetei mera obo ma tongnai ebong brauno taibo chung brauni loge tongoi samung tangai taibo phainani ব্যবস্থা মা খাইনাই সবনো তাবক যে 80 ফ্যামিলি 270 ভোটার হনো তাই গইসা আং বিকে সাংকল মথানি ত্রিপুরা মথানি প্রেসিডেন্ট হই ব্রানো আংলা চাকমানি আং ইয়াক ইসাওই গ্রহণ মা খাইও কোননি ফাইজামানি জায়গা অরনি বড় যে ধরনের প্রবলেম খা অন্য কোন জায়গানে আসু প্রবলেম নাই করে খাও হা সানয় পুইলা লাংমা চলাংনাই অরণ্য চিনি লাংমা শাসয় থাंनाय বুথাদাंनाय বরম গানা বীর বিক্রম জামাতিয়াবো ও চিনি খামার বারেনি নর যতন সাই কাজে ও আমচাইনি লোকরনি জিনজাল সাইবু সাবাইয়া বই সুইবু সুইবাইয়া অব অনেক হিস্ট্রি গানা ও জায়গা হিকে তিনি অবনি বাগেনো তিনি নরক General amchaini ngoi ani simani mote puila first time Tipra Motha o ADC amchaina bade general amchaini bororo hoytoba ani knowledge karina tini no puila norok chungbai gadal phaimani puila panda tini no khana ne angkha eke norok no lamsogo chung norok no yakariya Maharada bahini norok no yakariya ni no Greater Tripura Land San tangni bagi Greater Tripura Land San war thilungo tongnai Trisha Bari tongnai yang jari lungo tongnai koloyu Borma Sora tongnai rok age edishu budrima tongnai se joto general uthamai nano taklai angnar nor bud basai thango no anu bud marole kepal hamia bidan sabha sasi Tripura sana se bud marolai gre naro sana maro buni do phanose bud marolai phaya de ekiba bui de sono sanam phaisinai bui de ni na kaham hamia sung phaisinai ekiba school bohai lama bohai tei bohai firang bohai tei ni constitutional right
니니 만타이럽도 두레르 꼭 당의 동네 버럭 당의 동네 기시세대 만타이 동만에 아버사세 좀 불필응거야 사타이스 그래 지금 그레타 티프랄레 마상다시 그레타 티프랄레 바이키 스나나이 이거 디니너로 제네럴시스나이 로다가 함너로 에디시스 굿 마르레 오버럭너 중저토노 에디시나 하이헤 마코나이 부바그라네 거 공개 모하라네 거 버럭사티 프라사파노 에디시니 파다로 정동로야 버럭사티 프라사 까미노파노 에디시니 파다로 동로야 아거톨라 어버이너거 키슈너거 নন্দনগর ত্রিপ্রাসার তংনাইনো সাজিং এডিসি বিসিংসে খবনাই বসিসিনি নাহার जों एडिसि जे त्रिप्रासाराव जे पारा दं ओ पारानाव तुइसि जों आलादा जों कायसा राज्यसे जों खानाय अबयसे सिनि नाहारमु बनि बागैनो जोंनो चिनि बसारावनो शासन खायनाय ओ हानि बसारावनो जों शासन खायनाय ओ हानि बसारावनो किसा मा थाहिगे नो पिनाकि दा सुदिन नारसि थांमा सानिनाय जोंनो हंकेसो मोसे मा सानफायदिया नर हाय हिनैनो जों ताकलायता खायया खुतुं बागलायमानि इचिनि साबजुनारनि चेयारमेन दं जों सावो चिनि अर जेनेरेल आमचे तंनि चिनि बुखुबनो नर ताका बायजादे बरनो खुतुं बागलि आं चिनि साबजुनारनि चेयारमेन साइराव हागे जारि लोंनो बरबो ताबो खुतुं मानजालाय हागे साफालाय चिनि माइ खायनो जों नरनो चाराय दं गुबुननि कुनु जागावो अब हायके बागलायखो साबजुनार रगो न कुनु जुनार रगो जोंलाय चेंलायला बुबाग्रानि गाननार तंनाय रगबा जोंलाय चेंलायला मनोरंजन सहि सार हायकेन खायलायनाय जों तां खायलायला जारि लोंनो बरनाय उ कलय बरमा सरानो बरनाय वार थिलुंनो बरनाय त्रिसाबारि रंनो मोनसे थोकमानि जों रनायनाय फायनाय साल नरनो जों एडिसि वो करै हिनै नरनो जों सुबिदा रलिए हाया फायनाय विधानसभा सासे मुख्यमंत्रीबो उंगिया मन्त्रीबो उंगिया साइ दं फेबाचिनि त्रिप्रासारनि बागै काबै वाते गंगै साथुं गंगै खरांति साइ दं फायदि थामजां फायसिदि दाबले गे जों बसकांगो सुनुगै दङ आसो बिसि गोबां मा जों नुलायमानि बो पार्टीनि लीडर हिगो बोया बोदे कतर बोनो चुंगले बानी नै मिया बहके बोनो नै मिया बहके बोनो ता महाराजा हके चुं जतो आयन पीटी बो चुं गोसेनालायला महाराजा न टीएसपी बो गोसेनालायला चुं जतो न बीजेपी कांग्रेस सीपीएम तंगनाय आगे बुथ रोय तंगनाय मेंबर चेयरमैन अंगनाय रस जतो या करे ताबो महाराजा न लगे फाइजा महाराजा न सितो चिनि लास्ट पाइथा चबानि नायक पाइथा चबानि कोनो नाहारनि चिनि ताबो थामचा और आचक थेनि बागिया मंत्री नि बागिया और सीट नि बागिया नेता अंगलायनि बागिया और त्रिप्रासा दफाना फायदि ताबले पाइथा चबा खाय फियगलायसिनाय ओ हकनि बागैसि जों ताबो बेराय दंलाय जाव ताबे हके अबनि बागैनो नरक ताबो चिनि लगे एडिसि सिमिया जनरल आमचेनि बर खानि चिनि ककरबो यूट्यूब लगो नुगै पत्र पत्रिका लगो नुगै नरक खानावै हाके खातबलाय फाइलायमानि बेलायखि खातुं जारला जों ओ तिनिनि नरक ने हाके फाइमानि नुगैनो तेब लुकरो हा गोनाङैनि हास्ते गोनाङैनि लुकरो फायै जोंबाय गोदाल फाय बायथुं जों सिमिया नरक सिमिया उस कांगो के बोरो कासारि ने खरसे ईएमसे फाइताना लुक खनाबले नर पेप रगो बरक सासे ताबो तिप्रामो थासें सनाय साव फाइनाय डिसेम्बर नवेम्बर डिसेम्बर आरो बोरो कासारि ओ इलेक्शन खांगे बरक तिप्रामो थानि बासाय बातायनाय फो हेके बाचिनि ग्रेटर तिप्रालेन बताबो बोरो कासारि आसामाव सासे पिरजाक दंहा मिजोरामो पिरजाक नाय चिनि कम बरक सानाय जे जागा दं चिनि तिप्रासा जे जागा दं बायरो से चुंताबो थमै थांजां लायान बाता को कायसें लायान बाता इयां फासें सि थांनानै नायलाय दं हेके ताखुते बुखुसो ओ जरा सफायमानि दासिम आं फायु सदागर साइ थाखा ओ जरा सफायमानि अब जरा गोबां मा ओ जरा फायतेन जनो चिनि मताय र चिनि बाबा गरिया चिनि
ঈশ্বর চিনি কাইটর যে ন মানে লাইও বরক নি পইতো তাকলাই এমন কি পিকচার নুখা ফাইসিত মহারাজাनि দল ফাইসিত নই गिर्जायाव प्रार्थना खाय काबनाय काबलायो सुरिनाय सुरिलायो हरग्लांग्लां खायो मन्दिराव पुन्जर खायो मानसि खायनाय खायो हाय दे काबै रिकथा चुंकथा खायो माइ दैचायाव मतायनि थानि सुरिनाय सुरिलायो अबाहायके महाराजानि तुइदुलुंबाय हाताय दफा नि बर' र फियाव जाक्सितुन हायकने मताय र खानाला যত ও হায়ঙ্গ যদি মতাই তংকে যুবক ও যুবক শব্দ ও ইউথ শব্দ বেলাইখিনো চিনি দফানি বাগৈ চিনি জাতিनि বাগৈ মুক্তিनि लामा नायटुक थानि ओ इउथ ओ शब्द बेलाइखिनो चिनि बागै इम्पोर्टेन्ट दिनै चिनि सार सं चिनि बसकाङो जों बायगसालि चिनि बसकाङ जों मारै दङ बरंनि आ जरावो बरक हायनो बुमुं रुवै जेकुनु बुमुं रुवै बरक जबा खायमाखौ मुफिया बरक बुमुं तामरिखा बुमुं रिमानिसि खानायनाय दिनरक त्रिपुरा उपजाति जुब समिति TUJS DNB त्रिपुरा नेशनलिस्ट भलेंटियर ओ भलेंटियर शब्द अबंखा चिनि सारजों जुबक जोंहाय जुबक बेलाय एनार्जेटिक चिनि जातिनो मुक्तिना थांतानि बरक आ जरावो बरंनि फान बरंनि ज्ञान बुद्धि बरक जे मानसाक बरक जुबाका बरक किबिगाइस साबन सारते चिनि जातिनि सारते इनि ओ जरानो जों रमै मानारनाय बरंनि जरावो बरंनि युथ एजो बरक आ जरानो रंखा ताबुक चिनि जरा फाइ बरंनि जरावो जोंनो तिनि काइसे उपहार हायके एडिसि नामेरिका जों ताबुक ओ एडिसिनो ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नामा नांनाय आबनि बागै जों सारा त्रिपुरा राज्योआव जोंनि सिक्लारो बिसेस खाय जे युथ दंनाय र बोरै फानुंथुं जला फानुंथुं जों चांगरि खावै बखरग चिनि अस्ति कत्रानो जों खावै मा खरसिनाय अबसि जों साना नायो जों अंखरि बहायनो खरकसा खरंनै अंखरमा बायनिया जों पालके मा खनाय पालके जे सालिन जागो नरक साइमानना चिकन क्लास 1 2 रगो फोरोंजागो लाथा कंसानो थेम के सबाय मानो वाफ्रा कंसानो थेम के सबाय मानो याबा वाफ्रानो मचमै रेखांकाय आबो जागा अ कामिनि खरकसाखौनो सबाय मांला आं ग्यारान्टि के खक्सखारा नांगै मचमसा माने मथा हाइसि बाल माने साल हाइसि आबनि बागै नायो चिनि बर कलै जमातिया देवरबा हनि तावाला सिथुं मलसम काइपेरिया हनि तावाला सिथुं जों साकनो आमसके खागलायख्या बुइनि चुक्लिबाय दिनै जों थानजां मालिया जाति बाय जाति थानजां मालिया प्रेस मीडिया सिदसे जों थानजां मालिया ओ मायें कका पुरो समस्त जागासे जों थानजां मालिया गाजे जों जत्त जागा जों थानजांनान दरकार जत्त जागा जों कक बाक्सांना दरकार अ जरा फाइतंखा अ जरानो रमै नारंनाय आबो जों नुमा रमै नारंनाय चिनि सिक्लारक चिनि जुबकरक आबनि बागै जारा तिनि चिनि अ गामिनि बररक चिनि अ थानसानि मारिनो हामजागै चिनि भुबाग्रानि जा आइडियोलजिनो हामजागै चिनि चिंबाय बाक्सा गोदालै फाइथंनाय रनो से 258 बुटारनो आं बेलायखेनो खाबाय लामसगो बरनो बेलायखेनो आनि बरम याफारो आनि पाइपलाया हामजामुं याफारो आं बिसि ककलक साना थांलिया आनि अ हामजामुं ताइ बरम याफार माने बिसिं तिनो हायनो हाय चिनि बरम गोनां चिनि सार प्रेसिडेन्ट न खुलमुं याफारे और अकरा चाकरानो जतनो आनि जबानि जिबाय खुलमुं याफारे आनि किसा कक साबानि और नमथाक्सिन चिनि हा सेजाक दंगरनो आरनि बरनो मार खलायका जागा जागाव चिनि बर खलाय जाका उमाकि गोबां मा जबा खलाय दिनै आ जराव बरक बुमहाके जबा खलायकना बरंनि एनार्जी बुमहायं खना आबो समय आ समयनो आ जराव बर रमिनारखा ताबुकनि समयनो जों रमिमानारनाय आ जोंनो रिंखा फायदि जोंबो हाते दफानि बागै सामुं तांथानि जोंबो नंनि लगी हिमनाय इनि नरक कबुगै जोंनो रिंहरमाबाय जों दिनै खाथों खाजाखाय नरक बै बाक्सा याप्रि बाक्सा सेवै दिनै लगी तैयै
tei dapani samung tanglainya ini seng tini orang pai. Tini nong ni belai hai kepal kaham. Tini mothani tipra mothani jotoni cak okra. Presiden Rajoni presiden tini orang pai sok pajak. Agi bo orang guri thang pajak nong ni orang titi LIP school kholopuru rogo bo bego boy pikungo horoi. O elakar guri jagai guri wui hati dapani bagi সংগ্রাম khai pajak. Sei 1972 73 74 rogo. Omo haikai seng tini bubagrani netriteo hati dapani bagi je অধিকার जों थांनाय 70 বছর कमाई दंमोन भारत स्वाधीनाव थांमोन ताबो 75 বছর गाय थांगा ताबो अ हानि पुसारक बुनि दफाबाय सुसन शासन खायजाक दंखौ बन नुगै जिनि बुबाग्रा दंमानिया बसाव जत तिप्रासारक जों थांजांगै मथासांगै जों जदि साम खायगा गांखाय जिनि अधिकार न केबो रुखगै नारक माया हिनसाव बसाव जोंना नरक थांजांदि नौने अधिकार न आं दुबुइरि फायनाय नै बनि बागै जों तिनि जारा चिकन आंचलिक दल खाय हाते दफानि कक साय तंनाय रक जों 53 বছর रुंखा जिनि हाते दफानि बागै पयला जुब समिति खायै बनि परे आईएनपि तिंगै जों नुखा जिनि महाराज जोंनो जखन दिंखा जों अबरत प्रदन सबाय हाते दफानि बागै बाहनि जों जतन थांजावनाय नि जों जतन याकारि अ जागा बुथु बुंफैबे तिनि तामनि बागै जिनि हाते दफानि बागै जिनि अधिकार न बुइसागै जिनि जाथायनो बुइचावै जिनि तंखायो बुइतंगै तंमानिनो जों तेसा सेगै नानान बागै जों तिनि महाराजनि खरांनो यासागै सारा त्रिपुरा जिनि बर रक्ति प्रासारक थांजावै फायदंगै अ जागा तिनि अ वाथैलोंनि जिनि ताखौ बुखग्रक साकसालायराव अक्रा चाकारारक जोंनो तिनि कबखा फायदै जोंबो नरक बाय बाक्सानो संग्राम खायनाय हिनि बरक खाथों खाजाखै तिनि जोंनो कबगै जों तिनि प्रेसिडेन्ट जिनि अनारेबल EM जिनि अनारेबल NDC जिनि ताखौ संनो जों तुफायो बनि बागै अ एलाकानि अ गामिनि